खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंगोन, सुख सान्थिनि सान जागोन। वृष राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मिथुन राशि। न'खराव गोदान आलासि फैगोन, गासैबो खुसिजों साग्लोबसारगोन, मोजां सान। कर्कट राशि। न'खराव रांखावरि बिथिङा मोजां थासारियाव फैफिनगोन, जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। सिंह राशि। गावनि आंगोआनो नोंथांखौ थगायगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हानाय नङा, साना जेथोगोनां जागोन। तुला राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। वृश्चिक राशि। नोंथांजों सुथुर जानानै थानाया जोबस्रांगोन, गोरोबलायनानै थानो हागोन। धनु राशि। बिमाजों मानिबा जाहोनाव नांलायगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। मकर राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिनाय सोमजिखांगोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। कुम्भ राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गोजौ फारसे आगान सुरलांनो हागोन। मीन राशि। हरखाबै देहानि थासारिया गाज्रि जागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।